Ay, nanak ini, lang, nih. Mau makan, Zara karbai. Khulumbai logofer, hai logofer. So guys, আমি আজি পুরা পথাৰত মানে মানেমুনি সিং পাইছো আৰু না মানেমুনি সিং পাইছো মানে মানেমুনি হেকে হৈ গেল বিহুৰ আগতে যেহেতু মানেমুনি খাবা লাগে এটা বিহুৰ পিছতহে আহিলো আমি তাৰপাছত ইয়া খিৰকা লৈ আহিছো মই ইমান ধুনীয়াকে ন लोगोफोर दायो जोङो खासिगोन आरो मानेमुनि खिन्थु गोरलैफोरखौ नागिरना मोनाखै दुब्लि गेजेराव ओरैबायदि गिदिंबाय थादों आरो ओमफ्राय सामथाइ ना मा होनो एसामिसाव আগ্রাগুটি পুরা লাগি আছে আৰু না গাইছ তাৰ কাৰণে দোকানবিলাকত গোটেই লাগি গৈছে গैखाया দেখোন लोगोफोर मानेमुनियानो गैया आरो ना दा मा खालामगोन जोङो फायना लानानै फायखिनासो दंमोन न स' लोगोफोर हा कल्पनाया भिडिअ बानाया हा मोसानाय हेगारनाय कभार भिडिअसो हेगारसिगोन आरो जोङो कल्पनाया इनि चेनेलाव माने कभार भिडिअसो हेगारगोन आरो ना ओमफ्राय भ्लग हेगारलानो आरो ना बियो स' गाइस दै सान्दुङाबो हाबसिगोन नै कि बरिया जादों भिउआ ओरैबायदि मोजां जादों आरो ना गाइस थ' गाइस जोङो दाखालिबो इखिनियाव फैदोंमोन ना नोंथांमोननो खिथिदोंमोन जे माबा गांखो खेथि खालामदों होननानै जाहा बे गांखो खेथि खालामनाय खिनियावनो फैदों आरो ना दाखालि नुदोंमोन नालाय बिनिखायनो फैदों दा मोनोना मोना गैखाला दखन सोरबा खानासो लांबाय नामा मानेमुनिखौ अमा बेदर ओमफ्राय मैया जोंहा माबा कल्पना लाहानि आरो जोंहानि आरो सोरबा न'खरथामनि अमा माबा बुथारदोंमोन आरो ना ओमफ्रायो अमा बुथारनायखाय अमा बुजा राननानै मोनदों आरो ना थ' बिनिखायनो अमा फोराननाय दङलै बेखौनो जोङो मानेमुनिजों जागोन ना खानो फैदों आरो ओमफ्राय कल्पनायाबो खानो फैदों नै कल्पनाया दोखो जागोन ना भाबिदों खोमा बेनिखायनो बिराद खादोयो आंनिया खानो फानानै मेगनबो हा कल्पनाया गथाय हामदों ना मानसिया माने बैसागु बोथोरनि माबा मा होनो देवल फुजाफोराव गिदिंनानै मेथाइ जानो मोनाखै नालाय कल्पनाया बेनिखायनो बियो रानलांदो खाबाय आंनो खाना होदो आगै नै कल्पनाया खाबाय जि बुजा मोनखाबाय दा ओरैबायदि हाग्रा जाबाय गाइस नाय नुदोंना लुवारसो अरजागोन इयाव खाबाथाय निहिर नों न'आव लांगोन नामा हा अ माबाया लाङा मा नाम मोनाखै लाङा दे नों आंनो होदे होमबा हे भगबान सामथाय तामथायाव लांसिगोन निहिर लोगोफोर आं दायो खानोसै नै मोनसे दोंसेबो मानेमुनि गैया आरो आं दा खागोन गथाय बोराय जाखन नै गाइस नै नुदो अ नै गाइस एसे फंबाय हाग्रा फुना लाखानोसै आङो नोंसोर आबौआसो लायो मबाइलखौ लोगोफोर दायो नै एसे खाखांबाय मानेमुनिखौ ओमफ्राय रिबिका आगैयाबो खाना होगासिनो आरो ना ओमफ्राय दायो जोङो रिल्स बानायनोसै कल्पना दायो जोङो दसे रिल्स बानायनोसै नङाबा मोना लांगोन ना दोनथ'नोसै दै लोगोफोर दायो जोङो नै माबा रिल्स बानायनो थाखाय जायगा नायगासिनो आरो दा बिराद मानसि दङ माने बिहामजोआनो मा दुब्लियाव थांनानै मोसाहैबाय थाहैदो मोनगोन नालाय या मोनबाय दङ ना मा नाममोन रिबिकाया आं मानेमुनि खाना होबाय नै थेंक इउ रिबिका ओरैबायदि मोनाखाबाय आरोना जोङो मानेमुनि खानो फैनानै पुरा रिल्स बानायबाय थाबाय दा मा जायो मिथिला आरो मानेमुनिखौनो एसेल' मोनबाय गाइस दा मेंबायबो दा आरो बोनाबायबो नै गथाय दा खानो हागोन ना हाया मिथिया आरोना
তো গাইজ গোটেই সন্ধিয়া হৈ গ'ল এতিয়া আমি মানে মণিখিনি চিংবা আহি কিনে ৰিলচ বনাই কিনে টাইমখিনি পাৰ কৰিলোঁ আৰু আহাটো যিহেতু দেৰি আছিল এতিয়া কি হ'ব গম নাপাওঁ আৰু না মানে মুনি নাই অলপহে পালোঁ কোনে খাব সি অলপ মানে মুনিটো আৰু তাকো ইমান বুঢ়া গাইজ मा खालामगोन दा उपाय गैया आरो सेखा टेखा माने लानानै रिल्स बानायबाय थाबाय जोङो कल्पना दांदो इखिनाव बैथिं न' दङ ना नुदोंना एसे इखिनाव न' दङ ना इखिनाव खागोन आरो जोङो इखिनाव दङनो ना তো চাওক কি হয় পাওঁ নে নাপাওঁ যদি পাওঁ লৈ যাম যদি নাপাওঁ নাই আৰু এইখিনিয়ে হ'ব ইমান অলপ না তো গাইজ মোৰ একদিনে আৰু কি হৈছে উল্টা পাল্টা হৈ থাকে আৰু না মোৰ চেনেলটোত কেইদিনমান মানে ভিউজ আহে কেইদিনমান আৰু ছাবস্ক্ৰাইব বাঢ়ে যদি ছাবস্ক্ৰাইব বাঢ়ে ভিউজ নাহে ভিউজ বাঢ়িলে আৰু ছাবস্ক্ৰাইব নাবাঢ়ে কি হৈ আছে গম নাপাওঁ আৰু না দুটাও ধুনীয়াকৈ লিমিটত যাই থকা নাই উল্টা পাল্টা হৈ আছে পুৰা হৰাও ফুনাই যাবাই আৰু না চ' গাইজ বিৰাট ভাগৰো লাগা আলহাও লাগিল এতিয়া কি কৰোঁ খাৰ মোৰ চেনেলটো যিমান পাৰে সোনকালে হোৱাটছএপটো বাঢ়াই দিয়ক চাই পিনে আৰু ছাবস্ক্ৰাইবাৰটো মোটামুটি হৈ গৈছে আপোনালোকে আৰু যিমান পাৰে সিমান মোক ছাপোৰ্ট কৰিব বুলি আশা কৰিলোঁ আৰু লগতে ভিউজটো লগতে বাঢ়াই দিয়ক আৰু হোৱাটছএপটো বাঢ়াই দিয়ক আৰু না গাইজ কাৰণ বেছি টাইম নাই আৰু মোৰ চেনেলটো মনিটাইজ হ'বৰ কাৰণে আপোনালোকে যিমান পাৰে সোনকালে মোৰ ভিউজটো বাঢ়াই দি পিনে আপোনালোকে মোৰ চেনেলটো মনিটাইজ কৰি দিয়ক বুলি দিব বুলি আশা কৰিলোঁ আৰু না গাইজ তো এইখিনিয়ে কি কোৱা আৰু আপোনালোকে ছাপোৰ্ট কৰিলেহে মই আগুৱাই যাব পাৰিম নহয় পিছে ন ঘৰাও চুব মানাই মুনি খাই না জাৰা খাৰবাই थांसैथ' गैला मोनाखै लागाफोरा एबार खस्थ'नो मुखा मैगं खाबाय बख'वासो जाना आइनि मा नायदो र जाहैना मायदो नायनि र आइनि नै गाइस मख'वा जानो नागिरदो जोंनि माने मुनिखौ गैला दिनै जानाय नंला कल्पनानिखौथ' गथाय कल्पनानियाबो एसेबां जादोंमोन आरोना आंनि एसेबां जादोंमोन जाजोब्बाय थ' थांसैथ' नांगैया सानसे फैगोन दे आरो न आं एसे दिनै मोनाबाय तामान इन्जय खालामबाय दिनै न अबना फुल इन्जय मस्ति खालामबाय रिल्स बानायबाय मा बानायबाय थ' आरो नेक्स्ट दे खानसे जों दुब्लियाव फैगोन रिल्स बानायनो थाखाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना गाइस हरा सुर मैगं खायो गाइस नै स' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोबा कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय